Bah. Tidak gerla mansifोरानो rondeयानो जानो जायाखै साला ronde ससेखौ बुंथ'ला आङो hey guys welcome to my new video नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय happy Sunday to all my viewers all my subscribers नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायफिनलायबाय आरोना स्रायनो so दिनै मोनथाम टपिकनि सायाव फैदों दे आं guys so मोनथाम टपिकआनो जाहैबाय नैबे दानि क्लिप्सखौ नुखाबायानो हयथ' नैबे फिसा मानसिफोरखौ एरेस्ट खालामबाय साब्रै जिहेतु जोंनि बर' गथ'खौ गेंरेप मावदोंमोन नै इसोरखौ दायो हमनानै पुलिस बिफाना हमनानै दोननाय जाबाय आरो नायथाव जाथाव ओंखारनो हायै बायदि ओरैबायदि गेट गोनां गोथों न'खरनि सासे बिहामजोआ गोमाना दंना बेखौ सगास दुखुनांथाव थारैनो नैबिदि जाथाया दा किडनेपसो जादोंना ना सोरजोंबा दोनखारलांखो बेबो मोनसे सन्देह जाना फैदों दा दोनखारलांदोंना ना सोरबा किडनेप खालामगो नैबेखौ माने हमना मोनथ'वाखै आरो जोंना सासे इउटुबनि सिअ दङ रातुल ब्रह्म होननाय नैबे बिथाङा आंखौ गाज्रि दमहरदों आरोना आंनि हेटार्सबो जानो हागौ बा हयथ' माबा मोनसे भिडिअफोराव आङो बिथांनि न'खरनि सोमोन्दो गोनां जाथायखौ आङो होफ्लांदों खोमा नैनि थाखायबो आंखौ जेनेबा दमहरदों खोमा जेनेबा रातुल ब्रह्म फंबाय नोंनि नोम्फानि सम्पद नङा इउटुबा जोङो रावनिबो पारमिसनाव इउटुब खुलियाखै नैखौ नोङो मोनथिबायना इउटुबा नोंनि नोम्फाया बानायनाय सम्पद नङा मिथिबाय ओंखायनो एसे मोनथिना ला रातुल ब्रह्म फंबाय नोङो इउटुब दा बानायसै कन्टेन्ट दा लाबोसै भिडिअ दा बानायसै होननायनि जाहोनखौ आं नै दा डाइरेक्ट बेखेवना होबाय रायजोफोरनि गेजेरावनो आंनि फेमिलिनि बिथोरावनो मिथिबाय स' आङो नोंसा नोम्फानि पारमिसन लानानै आङो इउटुब खुलियाखै बेखौ मिथिना ला आरो जानो हागौ नोंसा नोमायाबो बानायनो हायो जानो हागौ इउटुबखौ होमबाबो बिदि डाइरेक्ट बुंहरनाया गाज्रि जादों नों आंनि हेटार्सबाबो आं नोंखौ जेबो साना आं नोंखौ अनो गोसो गोरबोजों स' नैबिदि लाफि लुफा मेटार्सफोरखौ आङो मारगुलि आं जेबो साना नाथाय नोङो डाइरेक्ट नैबिदि टारगेट खालामना आंखौ बुंनायलाय आङो नोंखौ एसे दुखु मोनदों आरोखि ना नैबिदि डाइरेक्ट टारगेट खालामनानै बुंनो नाङा आङो नोंसा नोम्फानि सम्पतियाव आङो इउटुब खुलिनानै भिडिअ हगाराखै मिथिबाय स' नैबे क्लिप्सखौ नायदो मैयानि दुथां गथ'फोरखौ इसोरखौलाय बुथावाबो बोराबथावाबो सावथावाबो देथारथावाबो फासिबो होथावा नै बिसोरखौ आरो हगारबाबो जाया खिन्थु हगारबाबो जाया इसोरखौ न'खरखौनो गेग्रेबलायनाय साजा होनानै नैबे गथ'खौ जिथु 13 बोसोर बैसोनि गथ'आ जोंना बर' गथ'आ बिराद गाज्रि हालोदाव दङ दा हस्पिटालाव सिलेन बिजि मुलि होनायाव नोगोद गोबां खरसा थांगासिनो दायो स' बिनि थाखाय एसे गोख्रों दाबि खालामना बिसोरनि न'खरखौ गेग्रेब होनांगौ आरो बिसोर थाखाफोरजों बे 13 बोसोर बैसोनि जिथु बर' गथ' जोंनि रेप केस खालामजानाय नैबेनो थाखा फैसा एसे गथायनानै होनो हानांगौ बिजि मुलि खरसानि थाखाय एसे दाबि नांगौ आरो बेखौ जोंनि जिखुनु बर'नि माहारियारि आफादा गोख्रों राहा लानानै बरनना होनांगौ जाहाथे आरो इयुनावबो मावफिननो बायदि एसे गोख्रों साजा होनांगौ बिसोरखौबो एसे उन्दैबालाय मा जानो इसोर देरबा आरो खै हाजार बाय हाजार रेप केस खालामगोन इसोरो लानजाय गोलाव जाग्रा बा सब आलि टटेल आलि साब्रैबो टटेल आलि आरोना सब आलि सम्प्रदायनि सब टटेल मुस्लिम स' इसोरो साब्रै लम्पदा आरो रेपारा देरबावबा आरो खैजन मानसिफोरखौ रेप केस खालामगोन नै बेनि थाखाय एसे साजा होनांगौ आरो हायोबाथ' जिबन जापन कारादन्द होनांगौ नैबे एफा उन्दैलै थेफ्ला थेफ्लि देथावाबो सावजाथावाबो ना मा खालामनांगौ जाखो दे स' नैबे ससे क्लिप्सखौ नायलांदों बेसेबां उन्दै गथ' नायलां नै नायनो होमबाना इसोरनो बिथांमोना आरो बिसोर फोरमायनाय बायदिब्ला
गेदेरफोरबो दङ होननानै सासे बुंदोंमोननो बेबायदि नै बेनोमोन थेफा थेफि गोरलै गोरलाम मुला गरमफ्रा स' बिसोरखौलाय मा देथारथावाबो बोरावथावाबो आरो पुलिस केसा आरो जोबैजासे जिबन जापन कारादन्द होनांगौ आरो देरबा बिसोरो गोख्रों आरो बांसिन रेप खालामगोन बिसोरो दानो उन्दैयावनो ओरैबायदि गरम स' दाना फैदो नैबेखौथ' थांखांबाय नैबे भिडिअ'आ आरो दा नैबे बिहामजो खारनाया नायदो एफा मोजां गोनां गोथों न'खरनि मानसिफ्रा बेबायदि जायोबा आरो हयथ' बेखौ किडनेपबो खालामदों होनना बुंदों दा बिथं थंखौ जों मोनथ'वाखै स' उनाव मोनगोन नेक्स्ट टाइम नेना थादो होमबा ना नायलांदो अब्ला नैबे जामबुं नाम्बारावनो कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय फुल डिटेल्सखौ बायसान्सआव नुबाय बेबा दा स' खोनासंलांदो कल रेकर्डखौ प्रान्जुलाजों रायलायनायखौ ना नायनो बावबाय मथा मथि साननैसो जाबाय आरो बेंटल गेटनिफ्राय गोमादों आरो जोंनि आफानि बिनानाव असेनि फिसालानि बिहामजो जाहैबाय माने नोंसा बाजै औ बाजैनि बिहामजो जाहैबाय ओमफ्राय बियो बाजैनि फिसालाया बै बिखुनजोनावनो थानानै माबाखायोमोन आरो गोरजिया थायोमोन आरो ना गोरजिया बायदियानो जाहैबाय जेनेबा बिखुनजोनाव थायोमोन ओमफ्राय माहाजोनखा न'आवबो ब्रिजा थिजा गारि कार दंजोबलाय थायो ओमफ्राय बोराय बुरै बहुद अनलायखायोमोन जाहैदों अनलायनानैहाय संसार जाखायोमोन ओमफ्राय बिखुनजोआबो आङो खिथाहरदों खुनु सन्देहआनो गैयामोन आरोखि ओमफ्राय मबाइला मोनसे किपेड दङनो ओमफ्राय मोनसेया माबा आरो मा होनो गिदिर आरो मबाइला बेखौनो लालायबाय थायोमोन जाहैदों सानैजों ओमफ्राय दाख्लैहाय गथ'आ बेयाव सोफैना मानो काजलगावआव ना अबाव होनखो आदाया आं डिटेल्स सोंखांनायबो जायाखै आरो आंनि जायखिया आंनि भिडिअ'आवहाय खोन्थाहरनाय दङ ओमफ्राय हरनि 6:30 बा 7थासो टाइमावहाय रावबो गैयामोननो आदामोनाबो बिहावनाव फैदोंमोन आरो मानसिया ओमफ्राय बिनिफ्रायनो गोमादों आरोखि मानसिया ओमफ्राय मबाइलबो गालांदों ओमफ्राय गाव लाबोनाय बेगआबो गोदाव सोराव बारेन्दायावसो गारना गालांदोंनो ओमफ्राय बे गेट थांनायाबो गोदाव सोराव होल्लां होथां खेंलाबायजोबनाय आरो दा ओमफ्राय मा जाथावना ओमफ्राय खुनु सन्देह गैयामोन आरोखि बे गुबुन गोसोथोनायनि बिदि बायदि सन्देहबो गैयामोन आरोखि जिबनावबो गावसोर ओमफ्राय दा मानसिया सोरजोंबा दिखांना लांजाखोसो ना माखोसो दा बेबायदि सन्देह आरो ओमफ्राय खाथियाव थानाय थानाय बा आउटपस्टआव खबर होदो इमिडियेटलि इनफरमेसन होदोंमोन आं ओमफ्राय इनफरमेसन हैदोंमोननो ओमफ्राय लगे लगे बिसोरबो नायदोंमोन पुलिसफ्राबो ओमफ्राय बिसोरो लिखित' भाबैहाय माबा बिदों होनदों दा ओमफ्राय हैखोना माखोथाय दा ओमफ्राय दा बे अबस्था आरोखि दा नामा मामोनलाय मा नामा औ दा प्रान्जल कनफारेन्सआव दङ नोङो गोमानायनि जोंनि बिहामजोफोरनि नाम ओमफ्राय नों बे बाबुनि नाम ओमफ्राय एड्रेसखौ खोन्थाना हरदो दे एसे जाथायखौ औ माबा आदा प्रान्जल औ माबा हिनजावनि नामाथ' माबा मा होनो रश्मि रेखा नार्जारि ओमफ्राय फिसालानि नामा आरियान बसुमतारि ओमफ्राय नोंनिया आंनिया फ्रेमेन बसुमतारि ओमफ्राय जायगाया मा जायगामोनलाय माबा गामिया माबा नदियापारा बिजनि पुलिस थानायाबो बिजनियानो गोलैयो बिजनेस गोलैयोना औ ओमफ्राय गोमानाया मालामोन गोमानाया 11 थारिखनि माबा 6थासोआव गोमादों आरो 5:30निफ्राय 6थासोआव बेलासिनि औ बेलासिनि औ